100 राङावनो नोंथांनि खाफालनि लिरनायखौ नायनो हागोन। खाफालाव दङब्ला नोंथाङा 100 राङावनो बेसेन गोसा रांनि गारिनि बिगोमा जानो हागोन। नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों दुलाराय बाथौ फुजा मेला आफादनि बानजायनायाव फैगासिनो 2026 मायथाइनि 5 जानुवारि खालारखालि लटारि खेलाया जागोन। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बाथौफुरि काटालिगावआव खुंफुंनो साखाफारा। नोंथांमोननि थाखाय दुलाराय बाथौ फुजा मेला आफादजों खुंफुंजानो गोनां अनथोबफोरा जाबाय जेरै सेथि बान्था अडी A4, नैथि बान्था महिन्द्रा स्कर्पिय' क्लासिक, थामथि बान्था मारुति सुजुकी आर्टिगा, ब्रैथि बान्था मारुति सुजुकी डिजायर, बाथि बान्था मारुति सुजुकी स्विफ्ट, द'थि बान्था टाटा पान्च, स्निथि बान्था मारुति सुजुकी वागनार, दाइनथि बान्था मारुति सुजुकी एस्प्रेस', गुथि बान्था मारुति सुजुकी एल्ट' K10, जिथि बान्था महेन्द्र बलेर' गारिनि बिगोमा जानो हागोन। जायखिजाया नोंथांनो बे अनथोबनि टिकेटखौ नांगौब्ला स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनानै लानो हागोन। जानबुं नम्बर 6000978966। फिन खनसेबाव बुंफिनदों 6000978966 आव फोनांजाब खालामनानै लानो हागोन।